Halo लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आंनि एसके ब्रह्म इउटुब चेनेलाव गिबियावनो बराय हरग्रोनाय जाहैबाय। दा नैबे समाव आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायनायानो जाहैबाय माने नोंथांमोनाबो नुखाबाय थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै दा बेनिखायनो नोंथांमोना आं नैबेखौसो एक्सप्लर खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। थारमाने जोंनि गामियाव बा आंनि गामियाव माबायदि प्रसेसै सारादु बा थैनायनि बे सारादु खुंनाय बेखौ माबायदि खुङो नोंथांमोननो आं बेखौसो देखायनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। आरो मा जानाय लोंनायफ्राव माबायदि प्रसेसै बानायो बेखौसो आङो नोंथांमोननो खोन्थानो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। दा आंजों लोगोसे नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। थारमाने बे जाय बेक्तिनि सारादु जागोन बे बेक्तिया जाहैबाय आंनि बिबौआनो गोलैयोमोन सोमोन्दोआव, माने गामिनि सासे बोराय गागिमोन आरो माने बेल'सैमोन गामियाव बोराय गाहायानो। थारमाने बेनिखायनो जोङो दिनै अखा बांखा बोथोरबाबो अखा हाबाय थादों। दा बे समावबाबो बिनि सारादुआ जानो गोनां जादों दिनैहाय। माने लोगोसे माने बेनिखायनो गामिनि गासिबो साफ्रोमबो मानसिफ्रानो दा बेहाय सारादुखौ बानायनो थाखाय आखायाव लानायखाय आंबो बेहाय थांनो नागिरदों। दा बेखौनो आं नोंथांमोननो बेखौनो एक्सप्लर खालामनानै होननानै आं नैबे भिडिअखौ बानाय जादों। दा बिदिबा आंजों लोगोआव रायलायबाय थादों। बे आबौआ माने थांनाय सिगांनिफ्रायनो एसे लोमजानाय जानानै गावनि देहानि लोमजानाय जानानै लोरबांथि जानायलाय बेनिखायनो थैनानै थांबाय बा रुंसारि जानानै थांबाय। बेनिनो दिनै सारादु बेखौ आं नोंथांमोननो ससेबाबो खोन्थाहैनो होननानै आङो आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरो मोजां मोनोबा नोंथांमोना गावबा गावनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। जाहाथे माने बिदिनो आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोबाय थागोन। दा थौदो बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो। माने लोगोफोर दा आं बे जाय जायगायाव सारादु जानाय गोनांमोन बे जायगायाव आं दा सफैबायानो। नै दा गामिनि मानसिफोर आरो जाथि खुरमा बे आबौनि बे लोगोसे बे जायगायाव दा नुजाफैजोबनानै दं। दा ओमफ्राय नै बेहाय माने आङो एसे लेट खालामनाय जाबाय लोगोफोर। आवाथिसो सावोमोन नालाय जोंना ब्रह्म धोरोमनि मानसिफ्रा बांसिन नालाय जोंनि गामियाव। दामाने आवाथि जैग' होखांनानै माने फिसाला उन्दैसिना माने फैसा सारनो थाखाय रेडि जानानै दं, माने जिरायबाय। दा माने फैसाखौबो सारनाय जासिगोन लोगोफोर। ओमफ्राय माने दामाने बे आबौना फिसालाफ्रा साथाममोन गासै, ओमफ्राय फिसाजो सानैमोन। दा बे फिसाला साथाम बा फिसाजो सानैखौ गारनानै रुंसारि जालांबाय आबौआ। दा बेनिनो नै मानसिफ्रा जेरैबो दङ, गामिनिबो दङ आरो आबौनि जाथि खुरमा बाय बाहागिफोरबो नुजाफैनानै दंजोबो बेहाय। दा नायलांबाय थादो लोगोफोर, आं नै देखायलांसै नोंथांमोननो फारि फारि। दा नै फैसाखौ लगायगासिनो, फैसा खुस्राखौ सारनाय जायो नालाय। दा परिहितआ एसे नियम निथि बुजायगासिनो दङ, गावबुरा लोगोसे आरो परिहित बिसोरो एसे खोथा रायथिना होबाय बोरै खालामनांगौ माने। ओमफ्राय जे नियमा जोंना गामियाव माने फैसा बिलाइखौ सारनाय जाया नालाय, फैसा बिलाइखौ गामियाव बा रायजोआवनो दोननाय जायो। दा गावबुरानो गथायबाय बेखौ परिहितआ। दा फैसा खुस्रा जेसेबांनाखि दङ बेखौ सारनाय जायो। दा नायलांबाय थादो लोगोफ्रा, नायलांबाय थाबानो बुजिनो हागोन। आं खोन्थाबाय थाला लोगोफोर नोंथांमोननो। दा लोगोफोरनो फैसाखौ सारबाय, फैसा आरो माइरं फुल बिबार दं बेहाय। दा बिसोर लगायनानै फुल बिबार माइरंजों फैसाजों लगायनानै दा सारनाय जाबाय। दा उन्दै बुरि बोराय नै सिख'लायथारदों, नायदो लोगोफोर। एकदम सिख'लायथारबाय फैसाखौ, माने जा जेसेबां मोनो। एकदम लोगोफोर नै दा माने संग्रा खावग्राफ्रा एकदम रेडि खालामजोबखाबाय, माने मोननानै दोनखाजोब्बाय मोनहोनानै। माने ओंखाम दालि लाब्रा बिसोरखौ एसे फोमोननानै दोनखाजोब्बाय। दा जानांसिगौल', रायजोफोरखौ जाहोनांसिगौल'। माने ओमफ्राय जोंनाव मोनसे नियम दं दै लोगोफोर आरो नोंथांफोर, माने गामियाव जोंनाव बेदर
सारादुआव बेदर होनो मोना बेनिखायनो बेदर होनाय जाया दा बेखिनियामोन दिनैनि भिडिअ